Ini mobilnya luar bazibsigan. Nengku betul deh. Deh. Bebas jadah lagi sih mo장 mulai dari gimana nih sabu wasimen beli di. Deh. Jangan tupan hayanya dirbi galo. 1, 2, 3, start. Ten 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 ten. Distiku. Sampai. Riza karena tabayane men, behre Riza. Agar nah beli gari ke. Ay, mawan sih sama jong. Panci benurti biru masta gagannya. Si dawal jodana lain be gari ya Riza na bay na langur bel pale. Masih sida jana thai pinjare है सर ये हमारा खेत है धान का और हमारा धान भोजी अच्छा हो रहा है Good morning लोगोफोर बेरेफुंजा ना नोंसोरनो बिराद गेदेर घटना खोथानि मैयानि माने मैया मा जादों जों आथुखरा ना मा खरा होनो गामियाव थांदोंमोन आरो ओमफ्राय माने मोनसे नखराव थांदोंमोन बिराद भितोराव नखराबो इनिफ्राय थरायना जांदों मा जादों थरायना गोलैदों आरो गारिनिफ्राय नैबे सोरा अबावबा जना दं सादोनो सिङा माबोरै अबस्थाया हो माबोरै ओमफ्राय बिराद मिनिथाव लोगोफोर गोलैनाया माने ओरैबायदि गोलैदों माने बस्थाल' हमना हरनाय गारिया लुंख्लांबाय नालाय हिनजावफोरा लोरि उल्थाय जयो नालाय ओरै माने उनखैजा बस्थाल' हमना हरनाय बायदि दुम मोनहैबाय आरो ओरै बगारखो सादो नामा नोंनि माया सादो सिंखै बे आखायालाय माबायदि गोलैदों नों देमखौ नामा जे Women. नोंथांमोननो जुदि केमेरा लाफाबाय थानाय समाव मोननांगौमोन बिदिफोरबायदि माबाखौ माने आं थरखौनो मोनाखै मानो ओमफ्राय नोङो मिनिबा नोंनि मिनिनायावसो नोंखौ मिनिनाय होननासो मा पाग्ला रखम मिनिले होननानै थाननायखाङो मालाय लोगोफ्रा आं गोलैदो बासायनो नांगो गोबायले मिनिनाया गावा उदै बिगुर सालायनाय ओमफ्राय गावनि मिनिनायखौ होनना मिनिफालायलांबाय माखौ मिनिदों ना बा नै बियो जेनेबा सिदाव ओरै जदो नालाय ओमफ्राय गारिया ओरै जाना होबाय नालाय आं बेलथानानै मानसिया सिदा जाना थाहैफिनदो आरो Women. ओमफ्राय आं थर मोनाखै लिवार माइ बस्ता जिखुनु माइ बस्ता गोलै ओरै लखबबाथाय माइ बस्ताया जेरै गोलै इदिनो गोलैदो सेम माइ बस्ता सेम गोलैदो मथा मथि गोलैनाय जायगायाव 1 घन्टासो मिनिनानै थादो खानैबो इदजाय मानसिया इसेबो राफोद गैथारा सं जेरै गोलैदो ओरैनो दुब बोनखांनाय नासो सोर गोलैदो आं गोलैनो ना गोलैदो ना आंखौ हाब्रुआव सलायनानै इयावनो लांना हैनो दं हाब्रुआनो मस्त ग्लेब मस्त दोलो हाब्रु गोजौ जालायना थानाय इयाव सलायना आरो स्लिट जाबाय ओमफ्राय आंखौ बासायनांगौ ओमफ्राय गारिखौथ' इयो केटा मेटा हमथाना लानांगौ केटा मेटा हमथाना लाबा आङो हमखांबोनो हागौमोन ना ओरै जाखाना थाबायानोमोन आगारना होबायलै गारिखौ आगारबाय नालाय ओजा केनलायबाय बिदियो गोलैखांनासो आइदि ना मासि मिनिबाय दुबुर खांनायनि उनाव साइदिननाया जायो नोंना माने फार्स्टआव गलिया खोरिखांबाय जायनि उनाव साइदिन मानसि उथिखांगासिमोन आङो ओमफ्राय नोङादो ओमफ्राय माबाबायना लोगोफोर मथा मिनिनायानो मथा 8 घन्टा 1 घन्टासो थादों जों गोलैनाय जायगायावनो नोंखौलाय मिनिगोन नों बस्ता रखम गोलैलांबालाय बासायनो गारि माबा स्कुटि आगारना होबाय थैबा थैखाथि होननाय रखम माने हाब्रुआ सिगांनि साखायाव हाबैदो बिमानि मुलि लानो थांदो सिं बायनायनि आंखौ सिंसो बायना फैसिगौमोन बस्ता गोलैनानै लोगोफोर एख' दिफारेन्स गैया इनिख्रुइ बांसिन मिनिदों आङो दाबो मिनिगानो ओंखाराखै गोसोखांबा मिनिखारो नों आरो फाल्थु गोलैना मानसिया फाल्थु जायो नामा इयो
आं ओरैबाबो बिदि माबा गैखाया आंनाव बोरैबा बेरगावखौ सोलायनानै दुब्बोना आइदिलायो जाबाय नालाय सुपुदिया गोजौ जाया नामा जागा थानाला मानसि गोलैनायखौ होननानै मिनिनो खारनाया जानाङा मानसिया मिथिगौ एसे फिट जानांगौ नों एसेबाबोथ' नोङो स्कुटिखौ हमथानानै दे ओंखार होननानै नों मस्त' गेलेदा गोलैफानायाव आं हमथानो हायो मायाव ओमफ्राय स्कुटि गागारना होबाय हमा एसे खरबेल थैलांबाय नों गोलैखांनायनि उनावसो स्कुटिया गेरेजों जाना होदो उन्दैयाव खरबेल थैनाया बेलेग जोंनिया दा मस्त' साथि केजि जागोन बे बेलथैलांबाय बिदिनो जाहांखा माइ मनसे बस्ता गोलै ओमफ्राय आं सांग्रिमोन दा मोनखांदो मा जाखो होनना गावा होबायलै मेगना लोगोफोर मेगनाव बया गेदेर जाखादों गोलैनाय समाव गिदारलै थैसिगोन खोमा नामा मिथिदां स्कुटिखौ गोसा सलायनानै मा जाबावगौमोन बेदो नामा मानो हाब्रुआव गोसा गोलैखायाना आरो भाइग'आ मोजां साइडनि हाब्रुआव नाङासै नोङो नङाबा मादो फैगौमोन आं मादो फैगौमोन नोंलाय माने मेदामनि सिं बायनायनि मुलि लायनो थांदो आरो बाव बायनासो फैसिनबावसैमोन मोजांसो मोनखायो नोङो थांगौमोन फैसा मा थांनो नों आंखौ बासायाखै मिनिनानै उदै बिगुर साजोबदो बाप फैनायालागै मिनिगासिनो आं गोसोखाङै खाङै बिदि जाना मानसिया मिथिगौ एसे फिट जानांगौब्रा मा जेरै गोलैगोन ओरै थांफागोन होननाय रखम लाखिनोबो रोङा संले मोदोमखौनो आं गिदिर बेथोलै दे मखथेन दे सुथियाव माबायदि गोलैदों माबायदि गोलैदों दे मखथेन दे हागोन हाया हो सामा दाखाया ने आखाइ सानाय आखाइ सानाय बे सिङाव दुब्बुन खांनो जायदि नङा देनां बुरैबा साबा थैबायलै नों इयाव जनानै आंनि गोलैनायखौ मिनिबाय थासिगोन ना माबा मोनसे खामानि मावगोन मानो मिनिनांगौ जाखो गांलाय ओमफ्राय हारसिं गोलैदो नामा नोंसो गोलैदो थ' माइ नायनो थांनि माइ नायनो थांनि खनसे नायनो थांनो मोनाखै माबायदि जाना दं माइ नायनो जादों मा ओंख्रि जागोनसो जादों मा बेदर जागोनसो होमबालाय नोङो लाना फैबानो जाबाय आरो सकाव थांनानै इखौलाय मानो साननो गोनां बाथ्रा जाखो थांनो बाय थाङाबाथाय आं थाङा होनदोलै ओमफ्राय मा आंखौ लांफैया नामा इया र' जाफैफिननाय फैफिननाय होनदो जाफैफिननाय माबा फैफिननाय आं मोनसे खामानि मावनि ड्रन शट लाहैनि फोथाराव ड्रन जफैथ' नों दसे जफैथ'नाय आं बानायगोन ना मानो ड्रन नांलाय ना आं बानायनांगौल'सो लोगोफोर नायलांबाय था जों दा जोंहानि माइयाव ड्रन शट लाहैनि माबायदि जायो माइया माबायदि जाना दं नायना फैनि नामा ड्रन शट ओमफ्रायलाय इ दान्दायावलाय मा खालामांदो दिसुं ओमफ्राय आंहानि सेल्फि स्टेन्डखौलाय मानो लाबोदो जुदि माबा मोनसे खालामोलै नों बेथ' थैखाबाय नोङो नायलांबायल' था नों नायबायल' था माबायदि जागोन खामानि नङा दे मोनसे मानो नोंलाय दिसुं बायल' इमान इदिनबाय खाथाबलायनाय बायबा दिसुं ड्रन बायनो फैसा गैया ड्रनखौलाय मानो नाङो ओमफ्राय इयावलाय ओमफ्राय दान्दा खाथाबनानै ओमफ्राय दिसुं इयाव मबाइलाव नुनाय बायदि बानायनो नागिरदि ओमफ्राय नोङो दिसुं इनो बोसोलायदो दिसुं माबा मोनसेल' जा आं माबा मोनसेल' जा इयाव निजिथ' बायनो हाखायानो मालाय बायनायाव सेबायनो नागिरदों ना माखौ टेस्टिं नायनो मबाइलखौ इयाव सोगोन ए भगबान मोजांखा जुदि गोलैयो नों मोनखाबाय आं देवले टेस्टिं गाइस टेस्टिं बोरै अयाव
गोलैबा बोरैबा मोजां हमबा भाई मामांसी जाबाय जों पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में आज मैं आजाद हूँ दुनिया के दामन में So guys, अभी हम कहाँ जाने वाले हैं? अभी हम खेत पे धान देखने जाने वाले हैं, तो चलिए। Hero, geli-geli mama, ini berubah menggeliang, geliang-geliang. Omtai. Tanda aku tuh sita labu, pokban. Prabu, Hari Rama Krishna, Prebanandi. Sampai deh. Mama mana sih mana ya? नै दा लोगोफोर आंथ' माइ नायनो थांनो नागिरदों माबा गांगा थफानि सानायखौ फुरा खालामनोसै आरो बापावै गामसा सानसा गानस्राबावलायबाय मान बायदि इ दान्दा लाना थांलायनो गोनां जाबाय आरो पंछी बनूं उड़ती फिरूं होननायावसो मालाय बै मा केमेरा होनोलै इदिखो 360 फैसायानो गैबाय बेहा बायनोबो मोजां नुयो आं फालतु होनो माइ नायना फैनो र' माबायदि जादोंबा जानो माया द्रनदो नायनोसै आरो ओमफ्राय डाइरेक्ट फोथाराव लोगोफोर डाइरेक्ट फोथाराव नाय अबे जादो दे गेटा फां हाग्रा बंग्रा आइदै लागाय दै थुस होननायानो जाहैबाय लाबा आं गनखो दिनैसो फार्स्ट टाइम फैदो आरो बेटसे गायखांनिफ्राय फैखायाखै मा जायो जाथोलै इदिनो जाखांबाय आं खेबसेबो आयौ मालायनिफ्राय बिराद मोजां जाथों नै इसाना मानसि मोजां जायोना जाना जादोंना जायाखै मिथिया दा लोगोफोर मोनबाय जोंहानि माइया बैनो आयौ मालाबा माबा मोनखोमाजोब्बाय ने बाबु आंहाथ' पाया मोनजोब्बाय हानोनो जाबाय सं बेसेबा फैयाखै आरो जोङो माने एबारथ' बोरैबा जादोंमोन ना बोथोरा सान्दुं दुंनानै ओमफ्राय मिसालै इयो माइ जाखानाय नङा आवगायबो जाखायाखै इदि होननानै जासाबदो आयो सना जासाबदो लोखि जायासो भाबिदोंमोन आं आयै सना बाना बिउटिफुल माने बिखिनि माइखौनो मोननो गोब्राब आयो मोजां जासाबदोहाय मा ओरैनो बंगबन्धुसो गायदोंमोन एबार फैगौ बोसोरावबो बंगबन्धु गायनो एखायनोथ' आङो इखिजानिखौ बख'लनानै गैयियाव गायफैदो सोलाय नायथानि ओरैहाय थरायनानै गायनाय माइ जासाबदो एसे मा गैया दाथ'बो जाजोब्बाय नामा खोरिजोब्बाय दै दं लोगोफोर इयावनो नै ड्रन शटखौ लानोसै जोङो मायो ओमफ्राय ओमफ्राय मैं गरीब हूँ बेयावनो ड्रन शट होनसै एबार गेजेराव थानानै नामा हो माया डाइलगा मा होनदोंमोन नोङो हा गैयाबाबो मोजां होनदों खालि हा गैयाबाबो राननानै थाया बा बिराद डाइलग होनदों गोसों डाइलगा बारा गैफेर नङा मोजां मोनदों आङो इदि माइयानो जायामोन बेसो नागाना थांनाय बोसोराव इसोर मालायना रग' गुबुंगाय मारनांगो ओमफ्राय फैगौ तामान गुबुंगाय नै गेसिं जादों आन्दाज मोनबाय हारसिंनो गायगोन आं ओमफ्राय एबार तारमाने मालायखौ बुंबाय थाबा दुखु मोनो गथेखौ हारसिंनो गायग्रोजोबनांगौ हात्रा गायखागोन नामा दा चलो शुरू करते हैं ड्रोन शॉट तो दे गोलैगोन बोरैबा माबा गावासो बेयाव गाबथानांगौ इफोरबो मोनसे माबा खामानि ना हाय
ini माबा गोजोना सान्दुं दुंनाय इनो खोलैगोन दै बेथो मजा so guys अभी हम हमारा ड्रोन शॉट करने वाले सोर मोखौ खोथा नायनि जेनेबा दान्दाया मोनसे ड्रोन जायो नामा इनो मबाइला लुवार बाजोबसिगोन नोंखौ बिदि दे 1 2 3 start tan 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 distiku oh my god hello guys अभी हम थोरानानि ड्रोन शॉट इस पर ये हमारा खेत है धान का और हमारा धान बहुत ही अच्छा हो रहा है और अच्छे से हुए और इसलिए हम धान में ड्रोन शॉट करने आया है पंछी बनो उड़ते फिरो ना हाँ पंछी बनो उड़ते फिरो मस्त गगन में आज मैं आजाद हूँ हमारी धान के खेत में oh my god kangen pani drone logoफोर मान drone लुगैनो ये drone मोजां लाखै माबाब्रा oh my god दे Distik nama. Finally लोगोफोर गांगाथ पानी सानाया फुरा जाबाय बख'दो दायो लोगोफोर थांनोसै माइया एसे मोजाङानो जादों आरो गांगाथ पानी खोथा दान्दा लाबोनानै ड्रोन शट खालामनाय आयो खोब गोजोनबाय आरो ओमफ्राय इन्टारेस्ट रायो मोनसे नि माबा इन्टारेस्ट जाबाय दान्दा लानानै केमेराखौ भिडिअ खालामनानै दिखांनाय माबा इन्टारेस्ट जाबाय ओइ थांसै आं ओंखाम संनांगौ आंहा दोनदोसै बायनो फैसा दंजायोबा बायबानो जाबाय आयै नै मालायनिफ्रा बारा माइयानो जाथ्राखैहाय बेथो एबार जानादि जादो थेवब्लाबो होनलाय इखिनियानो जायामोन नालाय जाना